Wow, dengar जिबौ नै जिबौ मासे लाइभ सोलिगासिनो दं दा अजगर जिबौ बे बया गिदिरखा आरोना नै गेजेराव लाबोलै ओरैजाय बरिया गुरै खालामनायाव माखौ गिदोंमोन बेलाय ओरैबा थाबायनायलै अजगर जिबौ बारसिनलायदोंमोनब्रा साबखांलायदों आसोला बया गिदिरखा नै बारे दांनोबो हायोलै नै दांनो साबखांनो नागिरो आरो ओमफ्राय गुवार जाखायो ने खुगाया बांद्राय मावगासिनो एन्जरफोरखौ जेनेबा ओरै साबखांना डेन्जार शेयार खालामलाबाय भिडिअखौ नै सोलिगासिनो दं लाइभ अजगर जिबौ लाइभ डाइरेक्ट लोगोसे साबस्क्राइबबो खालामहरदो साबखांनायखौथ' नुखाबाय दा नोंथांमोना माबायदि नुदों साबखांनायाव लाफानो मोनबाय बबे बेफोरबायदि जिबौखौ मोदानो नुबाय थानो मोना होनो सोलिगासिनो दं नै ओरैजाय भिडिअ रेकर्डिं खालामगासिनो दं बेनो जाहैबाय अजगर जिबौ बेसेबांबा दिनैसो नुफेरबाय नायना लादो बिराद गिदिरलै बिदि खालामबा गियोलै आसोला ओरैबा मारैबा खालामबा साबखांनो नागिरलायोना खालायग र' एसे मेंगाबायनायहा माबोरै खालामनायमोन नोङो दहयो ओरै खालामनायखायनो एसे ओरै लानानै ओरै लाबाय ओइलाय ओइनो मावदों लाइभ फैद' माथो सासे फैदोंमोन थांफिनबायसो अजगर जिबौ साबखांगोन दे बे नायबाय था दै नोंथांमोनहा नायलांबाय था दै डेन्जार बुस्थु बियो साबखांखायो बियो मेजिक रावनावबो नटिफिकेसन थाङाखै नामाब्रा माथो भिउसबो फैया